खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसामनि बायजोआव खामानि मावहैग्रा आरो आसामनि बायजोआव फरायहैनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा आसामनि बायजोआव खामानि मावनो थाखाय आरो आसामनि बायजोआव फरायनो थाखाय थाहैयो नामा जुदि नोंथाङा आसामनि बायजोआव खामानि मावनो आरो आसामनि बायजोआव फरायनो थाखाय थाहैयो अब्ला नोंथांनि थाखाय बे खौराङा आसामनि बायजोआव फरायहैनाय फरायसा आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नोंथाङा आसामनि बायजोआव फरायहैनायाव आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैनायाव खैफोदाव गोग्लैनांदों नामा एबा सोरबाफोर जिउ खोमानांदों नामा जुदि आसामनि बायजोआव फरायहैनाय आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैनाय सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैदों एबा जिउ खोमानांदोंब्ला सरकारा हेफाजाब होनो थाखाय फोसावदों आसाम केबिनेटआ श्रद्धांजलि आसनिखौ गनायथि होदों आसाम सरकारजों गायसनजानाय बे हाबाफारिनि थांखिया रायजोनि बायजोआव खामानि मावनाय एबा फरायनाय समाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गोथै सह'खौ गावनि आंगो न' फारसे लाबोफिननो थाखाय राङारि हेफाजाब होगोन आरो बेखौ आसाम पुलिसनि जर'खा दालाइआ सामलायगोन बेनि थाखाय सरकारा 112 हेल्पलाइन नम्बर फोसावदों बे 112 हेल्पलाइन नम्बरनि गेजेरजों कल खालामनानै नोंथाङा हेफाजाब लानो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसामनि बायजोआव खामानि मावहैग्रा आरो आसामनि बायजोआव फरायहैनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा आसामनि बायजोआव खामानि मावनो थाखाय आरो आसामनि बायजोआव फरायनो थाखाय थाहैयो नामा जुदि नोंथाङा आसामनि बायजोआव खामानि मावनो आरो आसामनि बायजोआव फरायनो थाखाय थाहैयो अब्ला नोंथांनि थाखाय बे खौराङा आसामनि बायजोआव फरायहैनाय फरायसा आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नोंथाङा आसामनि बायजोआव फरायहैनायाव आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैनायाव खैफोदाव गोग्लैनांदों नामा एबा सोरबाफोर जिउ खोमानांदों नामा जुदि आसामनि बायजोआव फरायहैनाय आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैनाय सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैदों एबा जिउ खोमानांदोंब्ला सरकारा हेफाजाब होनो थाखाय फोसावदों आसाम केबिनेटआ श्रद्धांजलि आसनिखौ गनायथि होदों आसाम सरकारजों गायसनजानाय बे हाबाफारिनि थांखिया रायजोनि बायजोआव खामानि मावनाय एबा फरायनाय समाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गोथै सह'खौ गावनि आंगो न' फारसे लाबोफिननो थाखाय राङारि हेफाजाब होगोन आरो बेखौ आसाम पुलिसनि जर'खा दालाइआ सामलायगोन बेनि थाखाय सरकारा 112 हेल्पलाइन नम्बर फोसावदों बे 112 हेल्पलाइन नम्बरनि गेजेरजों कल खालामनानै नोंथाङा हेफाजाब लानो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसामनि बायजोआव खामानि मावहैग्रा आरो आसामनि बायजोआव फरायहैनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा आसामनि बायजोआव खामानि मावनो थाखाय आरो आसामनि बायजोआव फरायनो थाखाय थाहैयो नामा जुदि नोंथाङा आसामनि बायजोआव खामानि मावनो आरो आसामनि बायजोआव फरायनो थाखाय थाहैयो अब्ला नोंथांनि थाखाय बे खौराङा आसामनि बायजोआव फरायहैनाय फरायसा आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नोंथाङा आसामनि बायजोआव फरायहैनायाव आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैनायाव खैफोदाव गोग्लैनांदों नामा एबा सोरबाफोर जिउ खोमानांदों नामा जुदि आसामनि बायजोआव फरायहैनाय आरो आसामनि बायजोआव खामानि मावहैनाय सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैदों एबा जिउ खोमानांदोंब्ला सरकारा हेफाजाब होनो थाखाय फोसावदों आसाम केबिनेटआ श्रद्धांजलि आसनिखौ गनायथि होदों आसाम सरकारजों गायसनजानाय बे हाबाफारिनि थांखिया रायजोनि बायजोआव खामानि मावनाय एबा फरायनाय समाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गोथै सह'खौ गावनि आंगो न' फारसे लाबोफिननो थाखाय राङारि हेफाजाब होगोन आरो बेखौ आसाम पुलिसनि जर'खा दालाइआ सामलायगोन बेनि थाखाय सरकारा 112 हेल्पलाइन नम्बर फोसावदों बे 112 हेल्पलाइन नम्बरनि गेजेरजों कल खालामनानै नोंथाङा हेफाजाब लानो हागोन